Silasi Sulali. Silasi Sulali telan sekretari. Ayo korun tinggi terbaik. Kemana terbaik. बेदर मोनजानाय खोथा दंलै आबस आरो लुफाथिनि दखाना खेवनाय सम जाबाय साइसथार नामाब्रा बाजै नोंबोनि फिसाजोआलाय आंबो नोंजों नेथ'फानोसै नामा बाजै गैया गेन्द्रिद्रिसो अजनानो महनसे जागोनदां हैद साइस नङाबा नेला आं थांसै बिदिबा आंलाय साइस जागोन सानदोंमोन थांदो बिदिब्ला नों आंखौ बिदिसो बुंबावदों गथ' नों माजों थाहैदों नोंबो सोरगोआव ओरैनो जानाय थानाय खिनायल' नोमफायासो आंखौ हाबा खालामनानै लाबोदों मिथिबाय आंहा आफाखौ अननाय गैयामोनब्ला नोंखौ मा लांखायावनो अमा शेक होनाय बायदि अराव हांसिगौमोन आं माखौ दाबलायाव तो दावदोब्ला जेबो नङालै ओमफ्राय बाजै खबर सबर माबोरै मा ओंख्रि जाखो दुगैदोंना दुगैयाखै खिदोंना खियाखै बेफोरखौ सोंदोंना गोबावजों लोगो मोननायखाय सोंबायब्रा बस बिखौ बाजादोंना अब्ला है मा सिमां समायनानि एक्स मा गोदान सिमां नुलायखो खुजाथ्रानो वा बेंककआव थांबावसिगोन नों आंनो जुथा जरासे लाबोफानाय बेखौ गाननानै नोंखौ आं फाइन केक होनां